खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गोदान बोसोरनि गिबि सानाव हिमन्त बिश्व शर्माया आसानि माखासे खौरां होदों। हिमन्त दैदेननाय सरकारा 112 केबिनेट मेलाव गासै 1513 थांखिफोर लादों। बिखुनजोनि उदखारखौ सहायनो हायैयाव बिहामजोआ गावखौ फोथैनानै लादों। गुवाहाटी नोगोरमायाव गं 200 ग्रीन बास बेखेवदों। भारत जोड़ो यात्रानि उनाव मणिपुरनिफ्राय मुम्बाइसिम राहुल गान्धीनि भारत न्याय यात्रा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मोनफुंनायनि गेजेरजों 2023 मायथाइया जोबलांबाय। बेजों लोगोसे सिमां मिजिं आरो आसानि गेजेरजों 2024 मायथाइया दिनैनिफ्राय जागायबाय। बोसोरनि गिबि सानावनो दिनै गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया आसामनि रायजो राजाफोरनिसिम माखासे आसानि खौरां होदों। गिबि मन्थ्रिया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै रायजोफोरनि थाखाय आसानि खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया दिनै खौरांगिरि मेल खुंनानै 2024 मायथाइयाव सरासनस्रा रायजो राजाफ्रा मोननो हागोन बिथांखि आरो खाबुफोरखौ फोरमायदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला 2024 मायथाइयाव रायजोनि 1 लाख नखरफोरा सोरखारि न' मोनगोन। 28 फेब्रुवारिनि सिगां रायजोनि 6 लाख नखरनो सोरखारि न' होनो थांखि लादों गिबि मन्थ्रिया। 28 फेब्रुवारि खालि रायजो राजानि थाखाय गुवाहाटी साहा गुवाहाटी फोनांजाबनाय दालांनि मोनसे बाहागोखौ बेखेवगोन। 2024 मायथाइया रायजोनि सोलोंथाइ खोन्दोनि थाखाय गोनांथार बोसोर जागोन। बे बोसोरावनो गं 500 गोजौ फरायसालिखौ गोदान महर होगोन। बैसागु फोरबोनि सिगां गं 200 गोजौ फरायसालि लुनायनि खामानिखौ जागायगोन। साहा बागानिया ओनसोलाव गं 100 गोदान फरायसालि गायसनगोन। 2024 मायथाइया रायजोनि दारिमिनगिरिफोरनि थाखाय मोनसे माइल खुन्थिया जागोन। बे बोसोराव 2 एबा 3 कम्पानिया आसामाव इनभेस्ट खालामगोन। बे बोसोराव रायजोनि माखासे पाब्लिक सेक्टरनि फसंथानफोरा आइकनिक प्रजेक्ट महरै सायख'जागोन। गुवाहाटी मेडिकेल कलेज, नेहरू स्टेडियाम, रायजोआरि जुनारसालि, दीपर बिल आइकनिक प्रजेक्ट जागोन। बेनि अनगायैबो गहपुराव गायसनजानो गोनां कनकलता मुलुगसोलोंसालि, दिघलपुखुरी नुनमान्थि फ्लाइअभार, सुकाफा मुलुगसोलोंसालिया आइकनिक प्रजेक्ट जागोन। आयेन आब्रुथि आरो रैखाथिनि थाखाय गुवाहाटीआव दासिमबो सीसीटीवी केमेरानि खाबु गैया। आफां आसामनिफ्राय गुवाहाटीसिम हाबग्रा दरखं सरायघाट दालाङावबो सीसीटीवीनि राहा गैया। बेनिखायनो 2024 मायथाइनि गेजेराव गुवाहाटीआव 2000 सीसीटीवी केमेरा लागायनो थांखि लादों। फैगौ 3 दाननि गेजेराव आबुं जागोन गुवाहाटी फान बाजाराव बानायनाय जाहाज टार्मिनेल। दिनैनिफ्राय गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलाव लोंग्रा गोग्गो दैनि जेंनाया जोबगोन। दिनैनिफ्राय गुवाहाटीनि 13,000 नखरनो लोंग्रा गोग्गो दै जगायगोन। रायजोनि गासैबो जिल्लायावनो मेडिकेल कलेज गायसननो रायजो सरकारनि थांखि। आसाम बासिया देग्लाय गं 3 गोदान मेडिकेल कलेज हस्पिटाल मोननो हागोन। बेनि अनगायैबो फैबाय थानाय बोसोराव रायजोआव फोनांजाबनायनि राहाया साबसिन जागोन। रायजो नाङै 3000 किल'मिटार गोदान रायजोआरि राजा लामा बानायगोन रायजो सरकारा। बै रायजोआरि राजा लामाया हादरारि राजा लामाजों समान मानदान्दा एबा गुननि जागोन होननानै गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों। डॉ हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा 2023 मायथाइनि 31 दिसेम्बरसिम गासै 112 केबिनेट मेलफोर खुंदों। आसाम सरकारनि बे केबिनेट मेलाव गासै 1513 थांखिफोर लाजादों। गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया गावनो बे बाथ्राखौ मिथिहोदों। गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया दिनै फुङावनो मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिनाय बायदिब्ला 2023 मायथाइनि 31 दिसेम्बर खालारसिम आसाम सरकारा गासै 112 सप्तायारि केबिनेट मेल खुंदों। बे केबिनेट मेलाव गासै 1513 थांखिफोर लानाय जादों आरो बे थांखिफोरनि गेजेराव 1370 थांखिखौ मावफुंनाय जाबाय। बबेखानि सोरखार दानायनिफ्राय 2 बोसोर 8 दान उनाव गावनि सरकारा मोन 13 केबिनेट मेलखौ गुवाहाटीनि बाहेरायाव खुंदों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों।
गिबि मन्थ्रिया बुंबावनाय बायदिब्ला बिथाङा दासिम रायजोनि मोन 28 जिल्लायाव दावबायनायजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानि जिल्ला सदराव गासै 31 सान थादों। बेनि अनगायैबो 2023 मायथाइयाव हादरगिरि द्रौपदी मुर्मु आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसामाव खेबनै दावबायफैदों। बे समनि गेजेराव मिरु सोरखारनि मन्थ्रिफोरा आसामाव 44 खेब दावबायफैदों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों। बोसोरनि गिबि सानावनो मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। बिखुनजोनि उदखारखौ सहायनो हायैयाव सासे बिहामजोआ गावखौ फोथैनानै लानो गोनां जादों। कसुवा थानानि बेन्दोंआव थानाय बेरिङाहाटी गामियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला बेरिङाहाटी गामिनि माजना बेगम मुंनि सासे आइजोआ बिखुनजोनि उदखारखौ सहायनो हायैयाव गावनि मोदोमाव अर सावनानै गावखौनो फोथैनानै लादों। रायजोफोरा मिथिहोनाय बायदिब्ला माखासे बोसोर सिगां सादलुङानि माजना बेगमखौ बेरिङाहाटीनि थागिरि मुजिबुर रहमान आरो हारिसा बेगमनि फिसाज्ला शरीफुल इस्लामआ जुलि खालामदोंमोन। नाथाय सानै खुदियानि बिमा माजना बेगमखौ बिखुनजो हारिसा बेगमा देहायारि आरो मेलेमारि गोख्रों साजा होबोदोंमोन। माजनानि फिसाय शरीफुल इस्लामआ गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायनि उनाव माजनानि सायाव बिखुनजोनि उदखार खालामनाया बांसिनदोंमोन। बेनि गेजेरावनो रबिबारखालि बिखुनजोनि उदखार खालामनायखौ सहायनो हायैयाव बिमानि न'आव खारबोफिनदोंमोन माजनाया। बेनि उनावनो माजनाया बिमानि न'आव रावबो गैयै खाबु लानानै मोदोमाव थाव लुनानै सावनानै लायो। न'नि इसिङावनो गावखौ सावनानै जिउ फोजोबदों माजना बेगमा। ओरैहाय बे जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। बे जाथायनि उनाव पुलिसआ आइजोनि बिखुनजो हारिसा बेगमखौ एरेस्ट खालामनानै नायबिजिरनो जागायदों होननानैबो मिथिनो हादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै गुवाहाटीयाव गं 200 ग्रीन बास बेखेवदों। उननि समाव आरोबाव गं 200 इलेक्ट्रिक बास लाबोगोन गुवाहाटी नोगोरमायाव। गिबि मन्थ्रिया बेखेवनाय गं 200 ग्रीन बासनि गं 100 बासनि सिबिथायखौ गुवाहाटी नोगोरमानि बाहेरायाव आरो गुबुन गं 100 बासआ गुवाहाटी नोगोरमानि सिमा ओनसोलाव खारगोन। बे बिथांखिनि थाखाय सोरखारा गासै 161 कौटि रां खरसा खालामदों। चन्द्रपुर, मिर्जा, बायहाटा, सनापुरखौ फोनांजाबगोन बे बास सिबिथाया। बेजों लोगोसे चन्द्रपुर, मिर्जा आरो रुपनगराव चार्जिं स्टेशन फसंनाय जागोन। रिपर्ट बायदिब्ला बे ग्रीन बासफोराव सीसीटीवी केमेरा इनस्टल खालामनाय जादों। आइजोफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै बे राहाखौ लादों। GPS ट्रेनिंजोंबो कानेक्ट खालामनाय जादों। मख'नो गोनांदि सोरखारा डिजेलजों सालायग्रा गारिफोरखौ बन्द' खालामनो थांखि लादों। 2025 मायथाइनि गेजेराव गुवाहाटीयाव रायजोफोरनि हान्थिनायखौ मोब्लिबारि खालामनो सोरखारा नाजादों। अट' एबा गुबुन सिबिथायफोरखौ EV खालामगोन। फ्लाइअभारफोरनि सिङाव EV सार्भिस स्टेशन खुलिगोन। बेबायदिनो सोरखारा गुवाहाटी नोगोरमाखौ फ्रि डिजेल खालामनो सिगांदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया दिनै बेखेवनाय ग्रीन बासनि भाराखौबो थि खालामना होदों सोरखारनि बिथिंनिफ्राय। बासाव गाखोब्लानो 10 रां होनांगोन हान्थियारिफ्रा। मोनफ्रोमबो 3 किल'मिटार हान्थिनायाव हान्थियारिया 15 रां भारा होनांगोन। कंग्रेसनि युवराज राहुल गान्धीआ भारत ज'रो जात्रा खालामखांनायनि उनाव बे खेबाव भारत न्याय जात्रा खालामनो सिगांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ फैगौ 14 जानुवारिनिफ्राय जागायगोन भारत न्याय जात्रा। राहुल गान्धीनि भारत न्याय जात्राया सा-सानजा ओनसोलनि रायजो मणिपुरनि राजथावनि इम्फलनिफ्राय जागायनानै मुम्बाइआव जोबहैगोन। 14 जानुवारिनिफ्राय 20 मार्चसिम सोलिगोन राहुल गान्धीनि भारत न्याय जात्राया। सानजानिफ्राय सोनाबसिम बे जात्राया मोन 14 रायजोनि 85 जिल्लायाव गासै 6200 किल'मिटार लामाखौ आबुं खालामगोन। रिपर्ट बायदिब्ला राहुल गान्धीआ बे खेबाव थाबायनायजों लोगोसे बासजोंबो जात्रा खालामगोन। कन्याकुमारीनिफ्राय काश्मीरसिम भारत ज'रो जात्राया जाफुंनायनि उनाव बेयो राहुल गान्धीनि नैथि नाजानाय। भारत न्याय जात्रानि समाव राहुल गान्धीआ आसामनि मोन 7 जिल्लायाव हाबगोन। मणिपुरनिफ्राय नागालेण्ड जानानै आसामाव हाबगोन राहुल गान्धीआ। आसामनि माखासे ओनसोलाव हाबनायनि उनाव सोनाब बंग, उरिष्या, झारखन्ड जानानै मुम्बाइसिम रौना होगोन। ओरैहाय बैसागु बोथोरनि समाव राहुल गान्धीखौ आसामाव गोलाव समसिम मोनगोन होननानै आसाम कंग्रेसनि मावथिफोराबो रंजाखांदों। रिपर्ट बायदिब्ला राहुल गान्धीजों लोगोसे आसामाव APCCनि आफादगिरि भूपेन बरा, गौरव गगৈ, देबब्रत शइकिया, रकिबुल हुसेनजों लोगोसे गुबुन दैदेनगिरिफ्रा सरजाबगोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।